आं खावख्ल' खावख्ल' सिगि कालुआ दान्दा लानो। हेलौ लोगोफोर, फिन खेबसे बरायनाय थाबाय अरान बर' इउटुब चेनेलाव। स' आं दा दोङो दुब्लियाव, मानोना दुब्लियाव बेसर नायनो फैदों आङो। स' नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ, आरो जाय जाय भिडिअखौ गोदान नायदों लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबावखा। थुदो बिदिबा नायलांसै बेसर बागानखौ। स' बोरै जाना दोङो बेसरफोरा नायलांनोसै दानिया थौदो। स' नैथिं दोङो बेसरा एकदम फुरा बिहर बारजोबखाबाय आरोना, आरो ओइथिं फुरा बेसरानो बेसर गोजाखा, नाय फुरा बेसरानो बेसर गोजाखा। नायलांदो बिदिबा नोंथांमोननोबो दिन्थिजोबथारगोन आं। नै लोगोफोर, बेसर बिबारा तामान इद बारजुना दोङो, एकदम फुरा गिदिंनानै बेसर बिबार गोजा आरोना एकदम। आरो आं सानसे हासार सारनायाबो बेखिनियावनोमोन, बारा गोजानाव नङा। नायनि आरो बोग्रिबो जानांगो दा। नाय लोगोफोर, गिदिंजोबना फुरा बेसरानो बेसर आरोना, एकदमबारे बेसरखौनो गायजोबखानाय खिनाव। सान्दुं गोसायावबो हेलिकप्टार खारबोयो देन। ओमफ्राय आं हासार सारनाया नैबेनोमोन, बेनोमोन आं हासार सारनाया बेखिनियावनोमोन। एकदम बेसरानो बेसर ना, दंफांखौ गेजेराव थानाय तामान हिट नुखादो आरो एकदम बया गोजानाव लासै दोनखायो। ओइ जा फुरा गोजानाव लासै बेसर फोजौखानाय, एकदम गामियानो बेसर बेसर गोजाखा फुराखा। बिथिं आरो फुरा आलु गायजोबना होदोंना, फुरा हिट जाखादो। नै आलु बिफाङा नैयाव बोग्रि दोंना गैया नायनि र'। नै बोग्रिया लोगोफोर तामान हिटखा, गोथावथार, तामान गोथावखा। जानो दोङो बेहा गोथावखा। बहुद दिन जाबाय बोग्रि मोनजायैया, बिराद जानो लुगैखादोंमोन आरोना। नै बोग्रि फिथाइया तामान हिट जाना दं बेखिनियाव। बैथिं गालि आरो मैगं बागान दं, खामानि मावबाय दं मानसि दं इयाव एकदम मैगं बागानाव। बैथिंनियाथ' बेसरा बारनानै बारजोबलांलायबाय, साननैसोबा फुनो जासिगोन मागो बायनानै। ओइथिंनिया आरो दासो बारदो, सानथामसो जाबाय फुरा बारखादो आरोना। लोगोफोर तामान दोंखायो। नै मान दोंखायो इयाव बोग्रि, एकदम बुंनो नांला, ओरै जालायना आंखौ। नायना ला लोगोफोर, बोग्रि बिफांखौ, बोग्रि बिलाइया बिसिनि गैया जां, बोग्रिया जेसां दोङो नै तामान फ्र फ्र दोंखायो। आं खावख्ल' खावख्ल' सिगि इखोसो लायो, मानोना इसारासो गोमोन आरो गोथावसिन जायो, बेनिखायनो लायो इसारिखौ आं। बहकी सभी जुबां है, हम हैं हजारों में, अब की कमी जरा है, हर चीज खास है, अब है जो है वो समा है, तुम रह सकी तो रबा है, अब है जो है वो समा है, तुम रह सके ऐसी जीत, अब चाहे जिंदगी ऐसी थ' लोगोफोर, मागोनि फिथा जानो मोनफैलायबाय। सोरहाबा फिथा जानो मानसि गैयाबा लिहरबानो जाबाय, थांगोन आङो जानो। तामान फिथा रानना खायो, मानसि नांगौबा बुंहरबानो जाबाय, हाया जानानै फैगोन थांनानै। बोग्रिया लोगोफोर दा दुगैखांना फैलायबाय, दानि सम खेला गेलेनो थांनाय दं भलिबल। बिदिबा दिन्थिना होगोन आं। बोग्रि जानाय मानसिफोरानो हमें सजा है बया होनदों। हजारों के हर चीज राज है, अब है जो है वो समा सोर बोराय तुम रह कालुनिया दारि ओंखारबाय दं, आंनियासो गैबावा है जो हा वो समा है नैबेनो कालुआ दान्दा लानाया। ऐसी जीत। दारि ओंखारबाय सिनाया जों एसे फिसा फिसा जानानै आंनिया नंखाराखै। ऐसी चीज हिनजाव नङाब्रा नोंसोर बोरायबाय जोंस्रा। है। बे बोग्रिया तामान गोथावखौ एकदम खाननैसो अबा बान्दरनि खिथु रखम गोजा जासिगोन। इ बोग्रिया तामान गोथावखा, तामान गोथावखा बोग्रिया एकदम मोनबाथाय बान्दरनि खिबु रखम गोजा जारायनाय जाखायो। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? बेहा गोथावखा, बेहा गगा मोनबोदों आरो बिदि आरो नालि दं ओरैनो दंग'। थांनोसै एबार खेला गेलेनो एकदम दुब्लि गेजेराव साइकेल लाबोदोंमोन आं। ऐसी जी ना छुप छुपाए, ना छुप छुपाए, ना छुप छुपाए। ऐसी ना छुप छुपाए, ना छुप छुपाए, ना छुप छुपाए। Hey. नै जोंहा गारा बथा बल लाबोबाय दं भलिबल गेलेनो आरो ओइ जा मन्दिर नुहुरनायाव बाथौ फुजा जासिगोन नै जा नैखिनियावनो गेलेगोन।